Jangan deh. बेखौलाय बहाथो मोनबोआ नोंलाय आयं? बै कलबारि सकनि लामायाव नुनायखौ लाना फैदां। हा बोरै बोरै बिदि जाया आयं? गामसा राजानि फिसाजो रानिखौ मोनैनिनो बिदि जादों बियो। ए बिदि जादोंबा आयं। बै अजा बाबानाव लाना थांथ' आयं। औ बिदिब्लालाय आयं। Jangan deh. जागोन फिसाफोर खामलायखौ लायना जिरायफै।
जादों बे फिसाखौ बे सोरनि थाखाय मा जादों गासिखौबो थिग बानायजोबगोन नैबे बिहु फालियावनो थाजोबो आंनि आखाइसो बेफोरखौ गथ' फैसायालाय बेसेबांथो जाखोमोन बाबा? नाङा फिसा नोंसोरनि दानखौ आंनो ना बे फिसायाल' मोजां जाथारनांगौ आंनि थाखाय बेनो दा थांनानै जाहो होनबानो मोजां जाहोगोन बे फिसाया दे बिदिब्लालाय बाबा जागोन जागोन फिसा जागोन लंपेन्ट राजाया बहा दं? बुं बहा दं? बुं बहा दं? बागानाव lompen demi tulang jenis sekali. Sebab lu tak boleh senang. Kau rani menabai kau. Kau.